दिनै बेयावहाय बे माइनावस्रि बर' थुनलाइ आफादनि सनाथि फालिथायाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजानि जिबादि बाहागो लानाय एसेबां रंजा बाजायै खुंदों। जोंहा थुनलाइनि बागै गोबां दाबो मावनांगौ साननांगौ दंबावो। ओमफ्राय आं बेवहाय आसा खालामदों जे गासैबो रायजो राजाया खालि बिबानगिरिफोरनि सायावल' सोनारनानै थायालासिनो जोंहा समाज हिसाबै बा हारिनि साफा साफा सोद्रोमा हिसाबै जोंहा जि दायथ' दङ बेखौ बयबो लालायनांगौ होननानै आंनिफ्राय आसा फोरमायो। आथिखालनि लाइमोनफोर होननानैल' नङा, समाजावनो जोङो दा एसे नेगेटिभ लामाजों थांबाय थानाय नुनो मोनदों, जायखौ लानानै जोंबो जोबोद कनसार्न सानगासिनो दङ मा खालामनो हायो। मोनसे समाव बर'फ्रा गोलाव सम सोमावसारबाय गावनि हारिनि मोन्थायनि थाखाय। बे समफ्रा बारग'लांनानै मोनसे गेप थाबाय। बे गेप खिनियाव जोंनि यां जेनेरेसन बा लाइमोनफ्रा बेफोर समखौ नुवाखै। दायो एसे इजि गोयिं माबाखौ जों नुयो, जे गोरलैयैनो मोननो हानाय, हार्ड वर्क खालामनो बानाय, बेफोरखौ जों नुयो। बेवहाय जों बयहाबो दायथ' दङ, न'खर जोंनि गार्जेन, बिमा बिफा, समाज बयहाबो दायथ' दङ। गथ'फोरखौल' लाइमोनफोरखौल'बो जोङो दाय होनो हाया। न'खरफ्राव जोंहा सासना एसे खम जादों होननानै आं फिल खालामो आरो पार्सनेलि। बेवहाय बेफोरखौ गोदो जों माबादि सासनाव देरबोनाय, बिमा बिफाखौ जोङो माबादि गियोमोन, माबादि कन्ट्रल खालामोमोन, बेफोरो दा एसे खमिलांनायनि थाखाय एसे माने थिग नङि बायदि मोनो आरो। बेवहाय दाबो सम दङ, जोंनि समाजा दायथ' लानांगौ, गार्जेनफोर, बिमा बिफाफोर बयबो दायथ' लानांगौ आरो जोंनि यां जेनेरेसनखौ जोङो सुद्रायनो थाखाय, थि लामायाव लांनो थाखाय बयबो आवगायनो नांगौ।